बरायबाय रायजोफोर आंनि बुसुमतारी इन्डियान इउटुब चेनेलाव नोंथांमोनहा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो शेयार खालाम। दिनैनि टपिक्सआ जागोन मैयासो साथाम मानसि हमजानाय बिथांमोननि सायाव सावरायनाय जागोन। बिथांमोननि हमजानायखौ सासे पुलिस अफिसारा मा फान्दायनानै रिपर्टारफोरनि सिगाङाव मा बुंदों बेखौ नोंथांमोना खोनासंग्रोदो। बिनि उनाव दसे नोंथांमोननि गेजेराव सावरायनोसै रायजोफोर। स' लोगोफोर नायग्रोदो बिथां एसबि महरया मा बुंदों, माबायदि फान्दायदों नोंथांमोनहा नायग्रोदो निउजखौ। আমাৰ এটা সোর্স ইনফরমেশন আছিলে যে কেইজনমান লোকে এটা কনস্পিৰেচি কৰি এটা টেৰৰিষ্ট আউটফিট খোলাৰ প্ৰযোজনা চলাইছে। এই খবৰ পাই আমি 3জন লোকক আটক কৰিছোঁ এতিয়ালৈকে, আৰু এতিয়া তদন্ত চলি আছে, তদন্ত অব্যাহত আছে। এজনৰ নাম হ'ল দাৰাও ডেক্ৰেপ কোকৰাঝাৰ, আৰু বিক্ৰম দৈমাৰী ওদালগুৰি, আৰু হিতেশ বসুমতাৰী বাক্সাৰ। আমি তেওঁলোকৰ পৰা অট'মেটিক ৱেপনছ ৰিকভাৰ কৰিছোঁ আৰু লাইভ এমিউনিশ্যন উদ্ধাৰ হৈছে হিতেশ বসুমতাৰীৰ ঘৰৰ পৰা। ধাৰাটো 120B, 121, 121A, 122, 124A IPC, read with 16, 18, 18A, 18B, 19, 20, 21 UAP Act, read with section 66 IT Act. So लोगोफोर नोंथांमोनहा एसबि महरय बुंनायखौ नायबायना? बिथांजोआ मा बुंदों? बिथाङा बुंदों बिसोर साथामा दावराव देख्रेब सार, बिक्रम आदा आरो हितेश आदैमोनखौ मा बुंदों एसबि महरया? बिथांमोनालायनो मोनसे टेररिस्ट ग्रुप दानो थाखाय बिथांमोनहा रेडि जाबायलायनो। दा बिथांमोननि चरित्रफोरखौ नायोब्ला बेबायदि जानांगौनि जेबो गैया रायजोफोर। दा बियो टटेलि फुल पलिटिकेलि कनस्पिरेसि जि नुबाय बिथां एसपिफोरखौ बाहायनानै माखासे पलिटिकेलनि लिडारफ्रा बेबायदि जाथाय खालामदों जानो हागौ। दा बेनिखायनो साफ्रोमबो जोंनि बर' रायजो राजाफ्रा साबधानै थानाया गाहाम। मानो होनब्ला जोङो जेब्लायबो बे आसामनि आन्दाराव थाबाय थायोब्ला निश्चय बेबायदि कन्डिशना जाबाय थागोन, आरो जोंनि माखासे बर' लिडारफोरनि माखासे थुनफावदायनायाव बिसोर एसामिस सभेनिस्टफ्रा बेबायदि खामानिखौ गावसोरनि एसामिस पलिटिकेल लिडारफोरनि खोमायाव सोनानै होयो। बेनिफ्राय जोंनि माखासे मोजां खामानि मावनो नागिरनाय लिडारफोरखौ बिथांमोनहा गावसिनावनो हम डिपार्टमेन्ट थानायखाय गोसोबायदि गावसिनि पुलिसफोरखौ बाहायो रायजोफोर। बिनिखायनो जोंनि बर' रायजो राजाफ्रा जिखि जाया खामानि मावा मानो साबधानै थानाया गाहाम। मोनथिखागौ बिथांमोनहा जेबो बर' रायजोफोरनाव एबा सोरबा एनडिबिफोरनाव सोरबा एक्स बेल्टिफोरनाव खुनु वेपन्स गैलानो मोनथियो। मानो होनबा अलरेडि गभर्नमेन्टनो एनडिबिबाबो एक्स बेल्टिफोरबाबो साबमिट होजाखाबाय सिगाङावनो। दा अबेनिफ्राय वेपन्स थाबावनांगौ जाखो बिथांमोननाव? इट इज टटेलि फेक। बेनिखायनो जोङो साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा साबधानै थानाया गाहाम। दा नुबाय मा बिथांमोनखौ बाहायनानै जोंनि माखासे बर' लिडारफोरखौ मोजां जोंनि बर'खौ दैदेनलांनो थाखाय बिथांमोना सिनसा सरसा खालामदोंमोन। बिथांमोननि बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनो नागिरनायखौ दबथायनानै दोननो थाखाय बेबायदि फाव फान्दायजों जानो हागौ। बेनिखायनो साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा
माबा मोनसे जोंनि बर'नि सोरबा लिडारखौ बेबायदि कनस्पिरेसि खालामनानै जुदि जेल माबाफ्राव हरोब्ला जोङो साफ्रोमबो गोख्रोङै होबथानो नाजानांगोन नङाब्ला भबिष्यताव खुनु जोंनि बर'नि गेजेराव मोजां लिडार उजिनाय नङा रायजोफोर बेफोरबायदि कनस्पिरेसिखौ नुनानै जोंनि बर' रायजो राजाफोरनि गेजेराव मोजां लिडार ओंखारनाय नङा गिगोन बेनिखायनो जोंनि बर' रायजो राजाफ्रा बिथां लिडारफ्रा बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनो नागिरनायाव मोजाङै जोङो मदद होफानानै जोंनि बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमांखौ मोगथाङाव जाफुंनो थाखाय जोङो साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरा जोंनि बर' लिडारफोर जायखिनि बड'लेण्ड मुभमेन्टखौ खालामफिननो नागिरदों बिथांमोनखौ जोङो मोजाङै मोजां सापर्ट होनानै फुल फ्लेजेड बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ जोङो लाबोनो नाजानांगोन जोङो माब्लाबाबो एसामिसनि आन्दाराव थाबाय थायोब्ला जोंनि बर' माहारिया गोमोरलांगोन रायजोफोर बेनिखायनो बेबायदि कनस्पिरेसिनिफ्राय जों जेब्लायबो बारग'नो नाजानांगोन रायजोफोर बेनिखायनो बेबायदि आखल नुदोंब्ला जोङो साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा ओंखारनानै आन्दलन खालामनो गोनां जागोन डेम'क्रेटिकलि दा बेनिखायनो आङो दिनैनि बाथ्राखौ इसेबां बुंला नैबे एस.बि. महादय खोथा बुंनायखौ नुनानैसो आङो दिनै ससे बिबुंथिखौ आं लाबोदों दा बे बिबुंथिखौ आं नोंथांमोननि गेजेराव फोरमायनानै होबाय दा बेखिनिखौ बुंनानै आं दिनैनि बे टपिक्सखौ बाहायनो दोनथ'बाय रायजोफोर गोजोनथोंसै